खुलुमबाय आंनि मुलुगनां बड'न निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाया जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसंदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैगोन। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं कानाडा हादरा इउक्रेननो गं 20,000 कामान आरो माखासे बेरफ्रुग्रा हाथियारफोरबो हरनो थाखाय फोसावदों होनना ABC निउज मुंनि रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बे हाथियारफोरा आमेरिकानिफ्राय $98 मिलियन राङाव बायनाय हाथियारफोर होनना रादाबाव फोसावदों। कानाडानि डिफेन्स मिनिस्टार बिथां अनिता आनन्दआ फोरमायबावदों दि रासियानि आयेन बेरेखा गाग्लोबबाय थानायनि थाखाय बे हाथियारफोरखौ इउक्रेननो दान एबा डनेसन हिसाबै हरगोन होनना रादाबाव फोसावदों। नैथियाव दं गुवाहाटीनि बर' बाजाराव 50 नखर बर'फोर होस्रांनायखौ लोब्बा लाखिनानै आसाम केबिनेटनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बुंदों दि न' बां हा-हु खहा जानायखौ मोनफिननोब्ला आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनियाव सावरायनो फैनांगोन आरो आर'जलाइ गथायफैनांगोन होनना बिथां दैमारीया गुबुन रादाबाव फोरमायदों। बेराफारसेथिं बर'नि मुंदांखा इउटुबार प्रकाश नार्जारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला जेसेबां सम्पति खहा जादों बेखौ मोनफिनगोन होनना गावनि इउटुब चेनेल BM सोदोब चेनेलाव फोरमायदों। थामथियाव दं बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गुवाहाटी बर' बाजाराव होस्रांनाय जाथायनि फिन हिसाबै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा फिननाय होनानै बुंदों दि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरा आसाम सरकारजों बिनि थाखाय जेंना सुस्रांनो थाखाय सावरायलायगासिनो दं होनना बिथाङा फोरमायदों। ब्रैथियाव दं सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिखियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय मिरु बर' फरायसा आफादा आसामाव गासै 1000 बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव 1000 फोरोंगिरि थिसननाय थांखि बायदियै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बायदियै सनितपुर जिल्लानि बाथासिपुर आवथायाव थानाय बिलासिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायाव मैया बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखेवनायजों लोगोसे बे बिलासिगुरि गुदि बर' बिजोंनि फरायसालियाव रिंगुमा दैमारी सासे फोरोंगिरि थिसननाय जायो होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।